बासायगिरिफोर जिसु ख्रिस्टनि मुङै जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। अनजाग्राफोर दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ जाय बाथ्राखौ गोबां मानसिफोरा साधारन होननानै साननानै लायो। नाथाय बे बाथ्राया जों साननाय बायदि साधारन बाथ्रा नङा, एबा जायखौ जोङो साधारन होननानै सानना लादों बे बाथ्रायानो जादों जाहैबाय उन्दुनायनि सिगाङाव खालामनाय आरज। उन्दुनायनि सिगाङाव खालामनाय आरजनि बाथ्राया माबा मोनसे आदत एबा हुदानि बाथ्रा नङा। बे जाबाय इसोरजों लोगोसे थानाय गोथां सोमोन्दो एबा रिलेशनशिप। आरजआ मोनसे सोदोबल' नङा एबा रावल' नङा एबा बाथ्राल' नङा, नाथाय बियो आत्मानि एबा जोंनि आत्मानि हां। दिनै गोबां मानसिफ्रा उन्दुनायनि सिगां सिगां ओंखाम बोथिसे जानो थाखाय बावा। गोबां मानसिफ्राथ' बुङो जे मोनानि आदारखौ जायाब्ला आं उन्दुलांनोनो हाया होननानै गोबां मानसिफ्रा बुङो। नाथाय गोबाङा बेबायदि बुङाखै जे आं उन्दुनायनि सिगां सिगां आरज खालामाब्ला उन्दुलांनो हाया होननानै गोबाङानो बुङा। सानसेमानि समाव जोङो बे संसारजों लोगोसे थाबायो, जुजिज्लायो, मिनिज्लायो, गाबो आरो जों गोबां समाव मेंग्लियो। अनजाग्राफोर, जोंनि बे मेंनाया जोंनि मोदोमाल' मेङो बे नङा, नाथाय जोंनि गोसो आरो आत्मायाबो मेङो। जेब्ला मोनाया फैयो, जेब्ला गासैबो निजोम जायो, अब्लाना मोनसे खाबुआ फैयो आरो बे खाबुआनो जादों जाहैबाय इसोरजों लोगोसे खौसे जानो थाखाय, इसोरजों लोगोसे सोमोन्दोआव थानो थाखाय, गावनि गोसोखौ बेखेवनो थाखाय आरो गावनि आत्माखौ बिनो गथायनो थाखाय बे मोनसे मोजां सम। बेनिखायनो फै अनजाग्राफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौनो सोलोंगोन दि उन्दुनायनि सिगाङाव जि आरज खालामनो नांगौ बे जोंनि जिउनि थाखाय बेसेबां गोनांथि, बेसेबां इम्परटेन्ट, जों बे बाथ्राखौ नायलांगोन। दा बेवहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नाय, स्किप खालामनो नाङा। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा पइन्ट फारसे आवगायलांदोनि। सेथि बाथ्रा, आरजआ मोनसे रिलेशनशिप, केबल मोनसे साइकेल नङा एबा समनि फाखन नङा। अनजाग्राफोर, दिनै गोबां मानसिफ्रानो बेबायदि होननानै साननानै लायो आरजआ मोनसे धोरोमनि मावनांगौ खान्थि एबा धोरोमनि गोथार मोनसे खामानि होननानैल'सो साननानै लायो। जेरैहाय माबा मोनसे नियमखौ सोरबा सुबुङा मावबाय थायो, थिग बेदिनो गोबां मानसिफ्रा आरजखौबो माबा मोनसे नियमफोर बायदि साननानै लादों। नाथाय सैथोआव आरज खालामनाया माबा मोनसे नियम नङा, बे जाहैबाय गोथां इसोरजों लोगोसे मोनसे रिलेशनशिप एबा सोमोन्दोसो। जेब्ला जोङो उन्दुनायनि सिगाङाव आरज खालामो, अब्लाना जोङो इसोरनियाव बेबायदि बुङो, फोरबु, दिनै सानसे मानिनि समाव जि खामानिफोरा जानानै थांबाय, बे गासै खामानिखौ आं नोंनियाव गथायो। इसोरनि गोथार बाइबेला गितफोरनि 4 नाम्बारनि 8 सिरियाव ओरैहाय बुंदों, आङो गोजोनै गोलांनानै उन्दुलांबाय, मानोना नोंल' अ फोरबु आंखौ गिनाङा जासे थिख'यै खामि होयो। नायदो अनजाग्राफोर, बे बाइबेल सिरिया जोंखौ मा फोरोंदों? बे जादों जाहैबाय जोंनि उन्दुनाया इसोरनि उपस्थितियाव रैखाथि गोनां जायो आरो जोङो सुख गोजोनै जोङो उन्दुलाङो। आरो बे माब्ला जायो? बे जाहैबाय आरज खालामब्ला। अनजाग्राफोर, जेब्ला जों आरज खालामो, अब्लाना जोङो जोंनि गिनायखौ, जोंनि सिन्ताफोरखौ, जोंनि बिबानफोरखौ जोङो इसोरनो गारनानै होयो। आरो जेब्ला जोंनियाव थानाय गिलिर बिबानखौ जों इसोरनो होगोन, अब्लाना जोङो सुख सान्तियै गोजोनै जोङो उन्दुलांनो हागोन। उन्दुनायनि सिगां सिगां आरज खालामनायनि नैथि जाहोन एबा बाथ्रा बेनो जादों जाहैबाय सानसे मानिनि हिसाबखौ जों फोरबोनो होनाय जायो आरो जोंनि आत्मिक जिउखौ जों साफा खालामनाय जायो। अनजाग्राफोर, जों सानसे मानिनि समाव जों मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ सावरायो। गोबां सम जानो हागौ जोङो मिथिनानै एबा मिथियालाबानो पापफोर मावफ्लांनो हागौ। जानो हागौ सोरनिबा गोसोखौ बायग्लिहोदों एबा सोरनिबा गोसोखौ दुखु मोनहोदों एबा इसोरनि हास्थायनायनि गोजानाव थाबायदों। जानो हागौ बेफोरबायदि सानसेमानि समाव जादोंबो जानो हागौ। बेनिखायनो उन्दुनायनि सिगां सिगां जि आरज खालामनाय, बे आरज खालामनाया जों गावखौनो नायबिजिरफिननायनि थाखाय मोनसे खाबुखौ होयो आरो जों गावखौ, जोंनि आत्माखौ, जोंनि स्पिरिटखौ साखोन सिखोन साफा खालामफिननायनि मोनसे खाबुखौ जों मोनो। बेनिखायनो गोथार बाइबेला 1 ज'हननि 7-9 सिरियाव ओरैहाय बुङो, नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधर्मियानिफ्राय फोथारगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, जेब्ला जोङो उन्दुनायनि सिगां सिगाङाव जेब्ला जों आरज खालामो, अब्लाना जों जेन खालि बाथ्राल' बुंदों, सोदोबल' बुंदों, बे नङा, नाथायब्ला जों जोंनि गोसोखौ इसोरनि थाखाय बेखेवनानै होदों। आरो जेब्ला जोङो उन्दुनायनि सिगां सिगां आरजआव गावखौ गनायनानै लायो जे आंहा पाप जाबाय होननानै, अब्लाना बै इसोरा जोंनि गासै अधर्मिया, गासै जिब इसोरनि बेरेखायै मावनाय खामानिफोर,
पापफोर गासैखौबो बिसोरा निमाहा होयो आरो जोंनि जि सानसेमानियाव जानाय जि पापफोर दंमोन, गोरोन्थिफोर दङमोन, गासैखौबो निमाहा खालामनानै जोंनो मोनसे गोदान जिउखौ होफिनो। बेनिखायनो जोङो उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामथारनो नांगौ। उन्दुनायनि सिगां आर'ज खालामनांगौनि थामथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय जोंनि जिंगा सिनायनिफ्राय गोजोननायसिम आर'जआ लानानै थाङो। अनजाग्राफोर, दिनैनि बे मुलुगा सिन्ताजोंनो बुंफबनानै थानाय एबा आबुं जाना थानाय मुलुग। गोबांफोरा उन्दुनो थाखाय बिसनायाव थाङो, फालाङाव थाङो, नाथाय बिथांमोननि गोसोफोरा खारबायसो थायो। भबिष्यतखौ साननानै, रांखान्थिखौ साननानै, न'खरखौ साननानै उन्दुलांनो हायै जानानै थायो आरो बिथांमोननि गोसोफोरा खारलाबाय थायो। नाथाय जेब्ला जों उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामो, अब्लाना बेफोर गासैखौबो सोलायजोबनानै होयो। बे बिसयाव गोथार बाइबेला फिलिपियारि 4:6-7 ओरैहाय बुङो, मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, नाथाय जेब्लायबो आर'ज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। साननानै मोनहासयै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जेब्ला नोंथाङा उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामगोन, अब्लाना नोंनि जि सिन्ताफोर दङ, बै सिन्ताफोरा गोजोननायाव सोलायलांगोन, सुख सान्तियाव सोलायलांगोन। जि सिन्ता दङ, बै सिन्ताफोरा गैयै जालांगोन आरो जेब्ला नों आर'ज खालामगोन, नोंनि गिनाया मोनसे फोथायनायावसो सोलायलांगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, उन्दुनायनि सिगां जों आर'ज खालामनो नांगौ। अनजाग्राफोर, जों जे उन्दुनायनि सिगां आर'ज खालामनो नांगौ, बिनि ब्रैथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय जोंनि आत्मिक जिउखौ रैखाथि होनो थाखाय जों आर'ज गाबनो नांगौ। मोनानि समा खालि जों आराम खालामनायनि एबा जिरायनायनिल' सम नङा। बे समा मोनसे आत्मिक जिउनि दावहानिबो सम जानो हागौ। गोबां समाव गाज्रि साननाय हनायफोरा फैनो हागौ, गाज्रि सिमांफोरा फैनो हागौ आरो गिनायफोरा जोंखौ बेंखननानै लानो हागौ। नाथाय जेब्ला जोङो उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामो, अब्लाना इसोरनि बोरा जोंखौ बेंखननानै लायो आरो इसोरनि बोरानो जोंनि मोनसे रैखाथिनि बेरा जायो। इसोरनि गोथार बाइबेला गितफोरनि 91:11 ओरैहाय बुंदों, मानोना नों जेरावखि थाङा मानो बियो गावनि आरफफोरखौ नोंखौ बासायनो हुकुम होगोन। अनजाग्रा फोथायारि नोंथांमोन, उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामनाया ओरैबायदि खालामनाय जायो। हमनानै ला, नोंथाङा गावनि न'खौ उन्दुनायनि सिगाङाव दरजा फांथेनानै लायो, मोनसे सिकिउरिटि, मोनसे रैखाथिखौ लायो दरजा फांथेनायनि गेजेरजों। थिग बेदिनो जोंनि आत्मिक जिउआवबो जेब्ला जों आर'ज खालामो, जोङो इसोरनि दरजाजों जोंखौ रैखाथि होनानै लायो। आरो जेब्ला जों आर'ज गाबो, अब्लाना जों मा सोदोबफोर बाहायो, मा होननानै बुङो? बे जाहैबाय, ओ फोरबु, दिनैनि बे हराव जोंनि गासै न'खरखौ नोंनियाव गथायदों, न'खराव थानाय गासै सोद्रोमाखौ गथायो, नोंनि रैखाथिखौ जों साफ्रोमनोबो होदो। जेब्ला बेबायदि बुंबाय, जेब्ला जों बेखौ आर'ज खालामबाय, अब्लानो इसोरनि जोंनि सायाव बेरा होनाया जाफैयो, रैखाथिनि बेराया फैयो आरो सोरगोनि आरफफोरा सोरगिदिं जोंखौ नेयो। बेनिखायनो जोङो उन्दुनायनि सिगां आर'ज गाबनो नांगौ। अनजाग्राफोर, उन्दुनायनि सिगां आर'ज खालामनांगौनि बाथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय साबायखर बावनायनि गोसोखौ जों दिन्थिनाय जायो। अनजाग्राफोर, जों सरासनस्रायै सानसे मानियाव इसोरनिफ्राय मोननाय बोरफोरखौ जोङो बावलाङो एबा बावो। नाथाय जेब्ला जोङो उन्दुनायनि सिगां आर'ज गाबो, अब्लाना गासैखौबो जों गोसोआव फैयो जे आंनि जिउआव इसोरा दिनै मा खामानि मावखो। बै गासै बाथ्राफोरखौ जों गोसोखांफ्लायफिननो हायो आरो गोसोखांफ्लायफिननायनि गेजेरजों जोङो इसोरखौ साबायखर बावनो खाबु मोनो एबा जोङो इसोरखौ साबायखर बावो। बे बिसयाव इसोरनि गोथार बाइबेला ओरैहाय बुंदों, 1 थेसलनिकारि 5:18 आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो, मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जोङो साबायखर बावो, अब्लाना जोंनि साबायखर बावनायजों जोंनि गोसोआ सोलायलाङो। बोरैहाय? बे जाहैबाय जोंनि गोसोआव गोबां समावनो गोबां मानसिफोरहा अजद आपत्ति थायो। फोरबो आंहा दिनै बे जायाखसै, फोरबो आंहा बै जायाखसै, बायदि रोखोमनि इसोरनि सायाव अजद आपत्तिखौ लाबोयो। नाथाय अनजाग्राफोर, सानसे मानि समाव जे जोंहा जाखिनि जाबाय, माखासेफोरा जाफुंदोंब्लाबो जाफुङाखैब्लाबो, जोङो जेब्ला इसोरखौ साबायखर बावो, अब्लाना जोंनि गोसोनिफ्राय जि अजद खालामनाय, आपत्ति खालामनाय, शिकायत खालामनाय, बेफोर गैयै जालाङो आरो जोङो अरायबो रंजालांबाय थानो हायो। बेयावखायनो जों अनजाग्राफोर उन्दुनायनि सिगाङाव आर'ज गाबनो नांगौ। अनजाग्राफोर, दथि बाथ्रा जों जे उन्दुनायनि सिगाङाव आर'ज गाबनो नांगौ, बेनो जादों जाहैबाय फोथायनायखौ बोलोगोरा खालामनो थाखाय। अनजाग्राफोर, आर'जआ जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामो। जेब्ला जोङो अरायबो एबा मोनफ्रोमबो हराव जों जेब्ला आर'ज खालामो, अब्लाना जोंनि सोमोन्दोआ इसोरजों लोगोसे गोथौ जालाङो। बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोना जेरेमिया 33:3 ओरैहाय बुङो,
नोङो आंनियाव आर'ज खालाम, अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखुमानाय बिसयफोरखौ खोन्थागोन नोङो दासिम जेखौ मिथियाखै। अनजाग्राफोर, बेनिखायनो जोङो जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामनो, इसोरजों लोगोसे सोमोन्दोखौ गोथौ खालामनो थाखाय जोङो अरायबो आर'ज गाबनो नांगौ। अनजाग्राफोर, उन्दुनायनि सिगां सिगां जों जे आर'ज खालामनांगौ बिनि स्निथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय जोंनि आत्माखौबो जिरायनो होनो नांगौ। अनजाग्राफोर, मोदोमनो उन्दुनायखौ नांगौ, नाथाय आत्मानो गोजोननायखौ नांगौ। आरो बै गोजोननाय, बै सान्थिया सोरनिफ्राय फैयो? बे जाहैबाय केबल फोरबोनिफ्रायल' फैयो। बेनिखायनो गोथार बाइबेला माथाइनि 10:22 सिरियाव ओरैहाय बुंदों, अ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननांनानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, जोंनि आत्माखौ जिरायहोनो थाखाय, गोजोन सुख सान्थि होनो थाखाय जोङो उन्दुनायनि सिगां सिगां आर'ज गाबनो नांगौ। अनजाग्राफोर, उन्दुनायनि सिगां आर'ज खालामनांगौनि 9थि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय गोदान फुंनि थामथिमनि थाखै। अनजाग्रा लोगो नायगिरि नोंथांमोन, नोंथाङा जेब्ला उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामो अब्लाना नोंथाङा गासै सानखौ फोजोबनायनि थाखाय आर'ज खालामदों बेल' नङा, एबा नोंथाङा जे गासै सानखौ बारहोबाय बेल' नङा, नाथाय फैनो गोनां साननि थाखायबो नोंथाङा थामथिम जानानै थायो, एबा फैनो गोनां सानखौबो नोंथाङा इसोरनियाव गथायनानै दोनखायो आरो बिनि थाखाय फैनाय समा नोंनि थाखाय मोजांनि थाखाय जागोन, थामथिम खालामखानाय सम जानानै थागोन। मानोना जेब्ला नोंथाङा उन्दुनायनि सिगाङाव आर'ज गाबगोन जे अ फोरबु, आङो बे हरखौ बारहोनानै आं जे गाबोननि फुंखौ गोदानै मोननो हागोन होननानै नोंथाङा आर'ज गाबो, बाथ्राफोरखौ बुङो, आरो बै बुंनायानो नोंथांनि थाखाय गाबोननि साना मोनसे गोदान थामथिम जानानै थायो। गोथार बाइबेला दाहा बिजाब 3:22 आरो 23 सिरियाव ओरैहाय बुंदों, फोरबुआ अनसोनायखाय जोङो थालायै फोजोबजायाखै, बिनि मायाफ्रा जेब्लायबो फोजोबजानाय गैया, बिफोरो मुंफ्रोमबो गोदान, नोंनि जबाना हलाय जाथारा, आरो जों थारैनो जेरै आर'ज खालामदों बेबायदिनो गोदान जिउ, गोदान फुंखौ मोनफिननो हायो। अनजाग्राफोर, जोङो मिथिबाय जे सोलोंथाइया जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि, बिनिखायनो जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ फरायसालियाव थिनहरो सोलोंथाइ लानो थाखाय। अनजाग्राफोर, दिनै जों आर'जआ जे जोंनि जिउनि थाखाय गोबां गोनांथि, that is very important, बे इम्परटेन्टखौ मोनथिनानैबो गोबां मानसिफ्रा उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामा। अनजाग्राफोर, दिनै नायबाय जोङो माखासे पइन्ट्सफोर जे उन्दुनायनि सिगाङाव आर'ज खालामोब्ला जोंहा मा जायो। अनजाग्राफोर, थारैनो दिनै नोंथाङा जुदि सानदोंब्ला जे सोलोंथाइया जोंनि गथ'फोरनि थाखाय बेसेबां गोनांथि, जों सुबुं माहारिनो बेसेबां गोनांथि, बेनिख्रुइबो बयनिख्रुइबो गोनांथिसिनथारा जाहैबाय आर'ज। दा नोंथाङा जुदि बे आर'जखौ गोनांथि होननानै सानबायब्ला अनजाग्राफोर, आरो नोंथाङा जुदि आर'जनिफ्राय गोजान जानानै दङमोनब्ला दिनैनिफ्रायनो उन्दुनायनि सिगां सिगां आर'ज खालामदो। नोंथांनि हरा मोजां जागोन, नोंथांनि गोसोआ सोलाय जागोन, नोंथांनि फैनाय फुङा मोजां जागोन। अनजाग्राफोर, बेनिखायनो नोंथाङा जुदि आर'जनिफ्राय गोजान जादोंमोनब्ला फिन आर'जआव फैफिनदो, इसोरा नोंथांखौ नेनानै दं। अनजाग्राफोर, दे अब्ला दिनैनि बे मेसेजखौ बेसेयावनो फोजोबनोसै, मिजिंथिदों नोंथांमोना बे बाथ्राखौ मोननानै गोजोनदों होननानै। दे अब्ला अनजाग्राफोर, लाइक होनो दाबावसै, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावसै, आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबावसै, आरो कमेन्टआव लिरदो आर'जआ आंनि हां होननानै। येस अनजाग्राफोर, कमेन्टआव लिरदो आर'जआ आंनि हां होननानै। आमेन। दे अब्ला थेंक इउ, बेसेनोसै।